नै थरफना माबायदि हासु लोंनानै नायलाय न'खौ मोरै खालायजोबदों नायलाय जौ लोंनानै थरफना नायलाय आं रिंकिखौ नांगौनो बेनो रिंकिखौ मोनैनि आंखौ बेसे बुनो नागिरदों नै हासिमानि गानला जोब्बाय नै रिंकिखौ नांगौनो रिंकि बिजनि गारगामिनि रिंकि हौवा गोनांखा थरफना फाग्ला जाबाय नै आंखौ बेसे बुदों आरो मा होनदों मिथिगौ एबसुआबो आंखौ बोखानो हाया आइजोआबो आंखौ बोखानो हाया होनना बुंदों नै थरफना दिल्ली पुलिसनि बे लाजिनांगौ बे नै गासिबो न'खौ मोरै खालायजोबदों नै आंखौ हासिबजों बुनानै नै थै ओंखारहोजोबदों नै नाय थरफना माबायदि सभाबनि नै जौ लोङै रिंकिखौल' नांगौ नै मोखांखौ होथेदों नै बेलाय थरफना नै आंखौ नै हासिबजों बुनानै नै थै ओंखारहोजोबखो नै थरफना नै बोरै जोदों नाय थरफना नाय सार नै डिफेन्सार नाय डिफेन्सार थरफना नाय आंखौ नाय